लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय आंनि एसपिखौ बयबो फरायनायखौ थाबाय लोगोफोर जोङो फुंजानि आलासि जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर फैबाय फैग्रा जिरायालासिनो बारिसो नायलाबायबावबाय जानाय लोंनायखौ देखायलायासै लोगोफोर न'आव थांना फैफिनबाय बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि सारा गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै बागान सुरबोनाय नोंनि बालें बालें थाबायनानै मिज्लौ मेगननि सारा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो लोगोफोर बाय बाय